खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ दिनैहाय जोङो थांगासिनो फेन्सियावहाय नोंथांमोननि थाखाय मोनसे सरप्राइज दङ नोंथांमोना मिथिखागोन नुबानो टेन नानि एन्ड लावदुम आफ्टर ए लं टाइम लावदुमखौ दिनै नुबाय बिराद गोबाव जाबायमोन लोगो हमनो लिंहरबाबो फैया बिराद दादागिरि मालाय दानिया बिराद बेस्थ' DSP मोनबाय नालाय लावदुमा नालाय ओरैनोसो होनदों स' दायो जोङो थांगासिनो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोसे जोंबो सहैनोसै जों जेराव थांनो नागिरदों अके ओमफ्राय नै जों दायो चिप प्राइसआव मोननाय फेन्सि बाजारावहाय फैदों जिहेतु जोंनो शुटिंनि गस्लाखौ वान टाइमनि थाखायल'सो इउज खालामो ओमफ्राय आरो बेवहाय चिप प्राइसआवनो बिराद मोजां मोजां मोनो आरो बेखायनो जों फैबाय ओमफ्राय जोङो शुटआव गानखांनायखौ आरो गानफिननो एसे बोरैबाबो मोनफिनोना बेखायनो जों माने ब्रेन्डेड बायनानै लाब गैखाया होननानै सानो आरो आङो आरो फैसा दङबाथ' प्रडाक्सनाव फैसा दङबाथ' बायनो हायो दिसुन जों बेवहायनो फैबाय एबार खेबसेनियावहाय ओमफ्राय नायगासिनो जोङो माखौ मोजां मोनो नायनोसै नै माखासे टप्सबो नायदोंमोन आरो ओमफ्राय बांसिनानो नै बेबायदि गिदिर गिदिर आखाइनि ओमफ्राय मानसिफ्रा बेखौ दा इउटुबावहाय दिहुनलायलायबाय आब' गेमस्रिनि ब्लाउस होननानै मिनिनानै दोनसैमोन आङो ओइ आखाइ गिदिर गिदिर दालाय आं दि गानोना आयौलै आगैयाव गाननाया दखानिफोरा बानायबायब्रा गेमस्रि आब' गेमस्रि ब्लाउस होननानै माने आं दाबिं होनाय टाइमाव बिग्रायाबो जाहानाव दङ आरो जोंनाथ' आरो मिनिनायाथ' मा होननो ओमफ्राय नै आं दायो कुर्ता नायबाय दाख्लैनो नोंथांमोनहा नुखादों आन्दो मिउजिक भिडिअआवहाय कुर्तानि माबानाय बेखौनो नायलांबाय थादों बिग्राया ओमफ्राय आं खानायखौ एसे गोलाव लानो लुगैदोंमोन आरो ओमफ्राय आंनाथ' खानाया गुसुं बेखायनो हेयार एक्सटेनसनबो बायदोंमोन ओरैनोबाबो नांगौ जाखायो नालाय बेखायनो फेन्सियावनो गासैबो बुस्थुफोरखौ मोनजोबो आरो सब मोनजोबो कस्मेटिकनिफ्राय लानानै ड्रेसनिफ्राय लानानै सेन्डेलनिफ्राय लानानै एभ्रिथिं सरप्राइज ना जोंनिया जाम्बिनि रल नालाय एसे चसमिसनि बेखायनो ससमा बायनानै लाबाय ससमा होनो माबा स्पेकखौ लाबाय लानाया ओमफ्राय एसे राउन्ड टाइपखौ लाबाय आरो बोरै नुयो जाम्बि बिनो जोंना मोदोमानो गिदिर गिदिर जानायखाय गस्लाखौनो मोनला होनदों मा जागोन मिथिला बासिबाबो ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोननि थाखाय मोनसे सरप्राइज दङ बे सरप्राइजखौ एसे थाबैनो मिथिगोन जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बेखायनो शपिं खालामदों जोंना ब्रेन्डेड शपिं नङा होनदों चिप प्राइसनिसो अके दे लोगो मोनगोन 이거 뭐다 먹을래? 이 먼저 나이나 랑
Gimana kita? Ayo. Mazang. Bikin lah. नोंथांमोना नैबे गोसोम फालिखौ मोजां मोनदों ना मोनाखै आं जि पसन्द जादों ना जि लानो लुगैदोंमोन आं मिउजिक भिडिअ ओमफ्राय लानोनो मोनासै आरोना कुर्ता गाननाय सिनानो मोनसेल' थाबाय ओमफ्राय लानोनो मोनासै खिन्थु नेक्स्ट टाइमाव नोंथांमोना आंनि मिउजिक भिडिअ नुनो हागौ नैबे फालिखौ होनदो आं मोजां मोनदों सोर मोजां मोनदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिथाहर दे अननानै मिथिंगा दोननानै दिनै पानिपुरि जाबाय आं जानो गोसो गैयामोन बिदिना ओमफ्राय आं जानायानो जायासै आरो बिसोरसो जाबाय गोथाव मोननो आंखौ लुगैहोसोदोंमोन जानबा होननानै ओमफ्राय आं जायासै आं जानो गोसो गैयामोन बिदिना बेखायनो जोङो नै गारियावहा फैबाय आरो थांनोसै दायो इमान गरम मेंजोब्बाय उन्दुनो ओंखारलायलायबाय दायो दायो जोङो फेन्सिनिफ्राय रुमाव थांगासिनो ओमफ्राय आं रुमावहाय दिन्थिगोन मा शपिं खालामदो मोनसेनिफ्राय मोनसे दे नै फार्स्टआवनो जाहैबाय नैबे रेड कालारनि फ्रकआ नोंथांमोना आन्दो मिउजिक भिडिअआवहाय आंखौ कलेज विकनि डान्स खालामनायावहाय नुखाबाय जानांगौ ओमफ्राय नैबे येल्ल' कालारनि फ्रक माबोरै नुदो कमेन्ट सेक्सनाव निस्सय खिथा हरबानो जाबाय दे बेनि उनावहाय दङ मोनसे सेक्सि ड्रेस नैबे ब्लेक कालारनि ओमफ्राय बेखौ आङो आखाइखौ गिदिर नुयो होननानै गानासै आरो मिउजिक भिडिअआवहाय बै रेड कालारखौ गानबाय आरो नेक्स्टआवहा मा दंबावो नोंथांमोना नायलांबाय थादो लदादा मानसि जिरि गानबाबो मा गानबाबो बुद्रांद्रां नुयो देसुन अब्लाबो गाननो लुगैनाय हिसाबै गानो आरो ओमफ्राय मोनसे पिंक कालारनि गस्ला दङमोन आंनियाव नैबेखौ ओमफ्राय बेखौबो गानासै आरो आङो बारा मोजां मोनासै ओमफ्राय बिनि उनाव बेहेनजि लुक नैलाय आंखौ इदि गाननानै ससमा तसमा लाबाथाय माबायसा बेहेनजि बायसा नुयो नाय दे मिनिनानै थैगोनसो इदि खालामबाय थाब्रा बादि इदि सोरबा इदि खालामबाय थायो आरो ससमाखौ होनबा इदि बोरैबा मेगन नुयोब्रा इदि खालामा ससमा गानग्राफ्रा इदि खालामो बुंबा आं थैसै नाय Gan. 론다이 नुवाखैथ' भिडिअ नैलाय फिसाखौ भिडिअआव नाय आं रियेलाव खिन्थु फेक आरो भिडिअआवसो गाज्रि नुयोना रियेलाव खसा भिडिअआवसो एसे खोबनाय नुयो ओइ बेबे थांगोन दे र' मानो नुनानै आंखौ बिराद किउट नुदोंहाय ओभारलड किउटनेस ओभारलड चेन्ज खालामनांगौ बागिखिनि चेन्ज खालामनांगौ जुथाखौ चेन्ज खालामसै गरमथार थांसिगोन दायो नै जोंहा थांनोसै गाबोन लोगो मोनगोन येस बाय बाय सानसे मास्क गानबाय गाबोन खुनसै मेकआप खालामबाय गाबोन मेकआप खालामिखाय मास्क गानबाय होननानै आंहा मेकआप खालामखानाय नालाय बेखायनो आंहा गानाखै आरो खोमसि जेबो नङा बाय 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 थेंक इउ स माच गाइस जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय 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 आयौ होननानै फुदुंनाय गालां बाय बाय